डक्टर सांग्रां ब्रह्मनि मोनसे बाख्नायजाथाव खामानि। डक्टर सांग्रां ब्रह्मआ देवस्रियाव हाग्रानि मैदेरा जानो थाखाय फिथाइ थायग्रा बिफां गायना होदों। डक्टर सांग्रां ब्रह्मआ चिरांनि भारत भुटान साखाथिनि देवस्रियाव हाग्रानि मैदेर जानो थाखाय फिथाइ थायग्रा बिफां गायना होदों। दिनै 1000नि बारा फिथाइ थायग्रा बिफांखौ गायना होयो। फिथाइ थायग्रा बिफांफोरानो जादों थालिर, खान्थाल आरो बायदि फिथाइ थायग्रा। देवस्रि ओनसोला मोनसे मैदेरनि थाग्रा जायगा, जायनि थाखाय मैदेरा जाग्रा आदार गैयैनि थाखाय बे ओनसोलाव गोबां उसुबिदा खालामो। बे हाबाफारियावनो बाहागो लाफादों 14 नं चिरां दुवार बियाब इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा। जोङो थांनाय समफ्राव गोबां कमप्लेन मोनबाय थादों बे देवस्रि ओनसोलाव जेनाखि हाग्रानि मैदेर थांनानै उपद्रब खालामहैबाय थायो। एखमबा बेयावनो मानसिजों जुदि संघात जायोबा मानसिखौबो बुथारनायबो जोङो रिपर्ट मोनदों। दा बेफोर गासैखौबो नायनानै आरो जोङो नुबाय थादों थाङोबा मेनलि ओंखाम संग्रा बा माइरंफोर बा संख्रिफोर बेफोरखौ जानानै फैयो। दा जोङो बेयावनो हमनो हादोंखि मैदेरा जुदि गामियाव फैयोबा आदारनि थाखायनो फैदों। थारमाने हाग्रा ओनसोलाव मैदेर जाग्रा जिनाखि बिफां फिथाइ सामथाइ बेफोरो जोबदों। दा बिनि थाखायनो जोङो हाग्रा ओनसोलाव जुदि थालिर बिफां बा खान्थाल बिफां जुदि गायनानै होनो हायोबा बे मैदेरफ्रा हाग्रा ओनसोलावनो बेफोर आदारखौ जानानै थागोन आरो गामि ओनसोलाव हाबनानै जोंनि जनसाधारनखौ डिस्टार्ब खालामनाय नङा। दा बिनि थाखायनो जोङो दिनै मोनसे नैबे देवस्रि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना ओंखारदों, मोनसे गाहामथार मोजांथार मोनसे हाबाफारि लादों। बे हाग्रा सिङाव थालिर बिफां खान्थाल बिफां गायदों। दा बे हाबाफारियावनो जोंबो ओनसोलनि जानानै ज' हेफाजाब होफाफैदों। फांबेसे गायनायनि टारगेट लादों? दिनै 600 दाल जोङो ओनसोलनिफ्रायनो गामिनिफ्रायनो थालिर बिफां कालेक्सन खालामनानै लानानै फैदों आरो जोङो नार्सारिनिफ्राय 1000 दाल खान्थाल बिफां लानानै फैगासिनो दङ। 1 बोसोर 2 बोसोर उनाव जेब्ला थालिरा बागान जागोन अब्ला मैदेरा बेयावनो थालिरखौ जानानै थानो हागोन आरो जेब्ला 4-5 बोसोरसो जानो हागौ जेब्ला खान्थाला फिथाइ थायगोन, खान्थाल फिथाइ जानानै मैदेरफ्रा हाग्रा सिङावनो आदार मोननानै बिनिफ्राय हाग्रा सिंनिफ्राय गामियाव हाबहैनाय नङा होननानै जोङो मोनसे मिजिंथिनो हायो। आरो जुदि बे हाबाफारिया बेवहाय जुदि साक्सेसफुल जायो अब्ला जोङो गुबुन हाग्राफ्रावबो नैबेफोर हाबाफारिखौ लानो हायो। ये आज यहाँ पर स्थानीय जो नेताजी हैं उनके साथ ये वृक्षारोपण का कार्यक्रम हुआ। इससे 2 लाभ हैं। एक तो वृक्ष जो वनस्पति है उसका विस्तार होगा, दूसरा इससे जीव का कल्याण होगा। यहाँ पर हाथी ज़्यादा लगते हैं, हाथी से गांव के लोग बहुत परेशान हैं, तो उनको थोड़ा हाथी परेशान क्यों करते हैं, उनको भोजन नहीं है। भोजन की व्यवस्था ये जो कर रहे हैं ये वृक्षारोपण करके, जो ये कोला का वृक्ष है वो लगा करके जीव का हाथी का सेवा किए हैं। हाथी को भोजन मिलेगा तो उधर गांव में आक्रमण नहीं करेगा। इस सोच के साथ ये नेताजी का जो प्लान है हमको बहुत अच्छा लगा। इससे जीव का भी कल्याण होगा, गांव के लोगों को भी शांति मिलेगा। यही हमारी कामना है।